हेलो एसबी ब्लग नोंथाङा चेनेलखौ बन्द खालाम। माखासे बाथ्राखौ सोंनो गोनां जायो आरो बे बाथ्राखौ नोंथां बुंनाय बायदि जों बुंद्राखै बिथाङासो बुंदों हारिनि खामानि मावखानायखौ। दिनै अरुणोदय स्किम्सनि बै थाइनैसो थाखानि थाखाय जों दिनै गोबाव सम घन्टा लाइन जोङो माखासे अनलाइन स्टरफोराव अफिसफोराव जोङो थांनानै गसंनांगौ जायो। दिनै सोरबा दैदेनगिरि सोरबा लिडारखौ जुदि सोंखारि जानो बादोंब्ला नोंथांमोना ओरैबायदि खामानि माव जितु रायजो राजाफोरजों सोंखारि जानो गोनां जाया। खालामनांगौ। प्रमद बर'आथ' सोरबा इसोर नङा सोरबा माने गावखौनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेलो एसबी ब्लगआव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। फानि जा मिशन भिजन फिलसफि बेखौ गारनानै दिनै मानो अमालेन मुं होनो नागिरदों बे हेलो एसबी ब्लग नोंथाङा चेनेलखौ बन्द खालाम। बेबायदि माखासे धमकी हरो। बेलाफारसेथिं सोरबाया बुंदोंमोन मोनसे समावहाय रायजो राजाफोरा दिनै गावनि गांनाय उखैनाय गावनि जानाय जायि अभिजुगफोरखौहाय लाबोनांगौ, दैदेनगिरिफोरनावहाय सोंलु खालामनांगौ, फिननायखौ मोनगोन दिनै मानोना मोनसे परिबर्तन जाबाय, चेन्ज जाबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। मोनसे समाव बिथाङा बुंदोंमोन सोरबा सोरखौबा जायखौ सोंलु खालामनायाव सोरबाया क्रिमिनेल जाया होननानै बिथाङा बुंदोंमोन। दिनै बिथाङा मोनसे समाव ओरैबायदि गोख्रों बिबुंथि लाबोदोंमोन। दिनै बड'लेण्ड बायदि मोनसे मुं जिहेतु जोंनि जिखिनि मोन्थाय मोनदों जोङो बर्थमानहालागै बेनो जोंनि थाखाय गासिबो होनानै जोङो बेखौ सनमान होनांगोन, आदर खालामनांगोन। मानोना बियो जोंनि गोबां जोहोलावफोरनि थैजों सोरजिजानाय दिनै बड'लेण्ड जोंनि मोनसे बिटिसि बिटिआर दिनै जाफैबाय। बेफोरनि माखासे मिशन आरो भिजन दंमोन जायनाखि दिनै बिथांमोना मावफुंनायनि थाखाय आखायाव लादोंमोन। नाथाय बैफोर खामानिया जामारदोंना जामाराखै नैबेफोरनि फारसे सोंलु खालामनायाव सोरबाया क्रिमिनेल जाया होननानै बिथाङा गावनो निजेनो फोरमायदोंमोन। दिनै माखासे टेम्परारि स्किम्सफोरखौ लाबोनानै दिनै थारैनो सरकारा जोंखौ रायजो राजाफोरनि मोन्थायनिफ्राय जिहेतु जोंनि रियेल मोन्थाय नैबेफोरनिफ्राय जोंखौ बन्चित खालामनानै दोननो नाजानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। दिनै माखासे स्किम्सफोर दिनै एनाउन्समेन्ट खालामना होदों। नाथाय बैफोर स्किम्सजों मा जागोन? जोङो दिनै आथिं आखाइ थानानैब्लाबो आथिं आखाइ गैयै बायदि सासे पेरालाइज सुबुं बायदि दिनै जोङो जानानै थानो गोनां जादों। दिनै जोङो समखौ नस्थ' खालामनो गोनां जादों। दिनै जोङो समखौ ओरैनो नेनानै समखौ बारग'होनो गोनां जादों। मानोना सोरबा सासेया मोनबाय सोरबा सानैया मोनबाय, आसा दङ आंबो मोनगोन होननानै। थिग बेबायदिनो दिनै जोंनि सुबुंफोरा दिनै जोंनि रायजो राजाफोरा नै बेफोरबायदि माखासे लब प्रबसननि जाहोनाव दिनै नैबेबायदि गोग्लैसोनानै थानो गोनां जादों। बा जेब्लायबो जोङो सरकारनि फारसे नोजोर हरबाय थायो जे माबा मोनसे मोनगोन, मा मावलायनांगौ, खामानि दामानि बाद दोन, सरकारनाव एसे होसिख्रावबानो जोङो दिनै मोनखायो। नाथाय बेलाफारसेथिं जों नोजोर होयोब्ला जोंहा खहाया जोबोद जालांगासिनो दङ। नाथाय बेफोरखौ बा बिनि फारसे सिन्था खालामनो रावहाबो सम गैया। बहानिफ्राय फैदों, बहानिफ्राय रानदों, सोरनो होदों, माबोरैहाय होदों नैबेफोरनि फारसे बुजिनो लुबैनाय, बुजिनांगौनि गोनांथि दङ होननानै रावबो दिनैसिम सानाखै। सोरबाया सानदोंब्लाबो नाथाय सोंलु खालामनो नागिरनायावहाय बिथांमोना गाथे जादों, गादब जादों, बिथांमोना सोंखारि जानो गोनां जादों। दिनै सोरबा पलिटिकेल पार्टि बा हानजाखौ जोङो दसिनानै लाब गैया। दसिया दङ जोंनि दैदेनगिरिनि गेजेराव। दिनै मोनसे समाव जोङो बिथाङा बुंनाय बायदिब्ला जोंहा मानव गेदेर बिथाङा बुंलायनांला, मुंखौ मिथिखागौ बयबो। बिथाङानो फोरमायदोंमोन जे मास माने माखौ होनना बुङो, रायजो राजा, पिपोल। बै लिडारा जाय रायजो राजाफोरजों सायख'जानाय दैदेनगिरि, बिथाङा जास्ट जोंनो मोनसे लामाल'सो दिन्थिगोन बा जोंखौ दैदेनलांगोनल'। नाथाय दैदेनगिरियानो जुदि बेबायदि आसखान्दा सिमां दिन्थिनानै जुदि दैदेनलांगोनखौ सिगाङावनो फोरमायनानै होखानायमोनब्ला थारैनो दिनै जोङो नै बेफोरबायदि बेले बेजे थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जानाय नङामोन। बेलाफारसेथिं बिथांमोना गोबां रादाय होदोंमोन रायजो राजाफोरनि सेरावहाय। ओरै थोरै मावगोन, ओरै थोरै मावगोन। दिनै बर' माहारिनि थाखाय, बर' माहारिनि मोनसे गोलाव सम आन्दलनाव भुगिबोनांनाय असान्ति जिथु दंमोन नै बेनि फारसे खामानि मावगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनै पिसनि मुङाव दिनै नाथाय जोङो बुंनांगोन थारैनो बहा थांखो पिसआ? सोरबाया अकस्मातै बुजिया सोमजिया बुजिस्लाब मोनै सोरखौबा फोथायनानै मेगन मोसेबनानै दिनै सहि होबोनानै दिनै जोबथेसालियाव गगोन ना गला नै बेनि आसा खालामनानै कि बिथाङा आसाखौनो खालामनो गारबाय। दिनै बयनिबो रायजो राजानि खुगा खुगा मोनसेल' सोंलु, मोनसेल' सोंथि दङ सरकारनि फारसे
मानव गिदिर सीएम प्रमद बर' नोंथांनिसिम रायजो राजाफोरा गोबां सोंलु खालामदों नैबे मोनसे सोंथिखौ लानानै नाथाय फिननायखौ होबाय गोबां फिननायखौ होबाय नाथाय बे मोनसे जिथु सोंथि वान क्वेश्चन नि एन्सारखौ माब्ला होगोन नोंथाङा दिनैनि समाव इलेक्शन केम्पेइनबो खालामनाङा दिनैनि समाव थारैनो जों बुंनांगोन प्रचार खालामनाङा नोंनि मा स्किम्स दं मा स्किम्स गैया मा जागोन मा जायाखै मा इमप्लिमेन्ट जादों जायाखै नोंथाङा जिरायदेनो ओरैनो देरहालांनो हानायनि मोनसे खाबु मोनगौमोन जुदि बुंनो गोनां गैला जोबथेसालियाव थानायफोरखौ दिनै पिसनि मुङाव जायखौ लानानै नोंथाङा दिनै एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिथांमोनखौ दिनै उदां अख्राङाव लाबोनानै होफैनो हानायमोनब्ला 100% ग्यारेन्टि होनो हायोमोन दिनै जोङो रोखा बुंनो हायोमोन नोंथाङा दिनै सासे राजा बायदि सिबिजागौमोन बर' माहारिनि गेजेराव नाथाय नोंथाङा माबायदि मिशन माबायदि भिजन लानानै दिनै जोंनि रायजो राजाफोरखौहाय दैदेनलांनो नागिरदों बे थारैनो दिनै जोबोद डाउटफुल मोनसे सिचुएशन जानानै फैदों जोंनो अमा फिसिनायनि थाखाय जोंनो अमा राननो गोनां गैया नोंथाङा दिनै दाउ राननो गोनां गैया नोंथाङा बे जोंनि मोनसे ट्रेडिशनेल बायदि जोङो गोदो गोदाय आबै आबौमोननि समनिफ्रायनो बेखौ जोंनि बर' माहारिफोरनि गेजेराव बे सोलिबोबाय थानाय बेखौ बेजों लोब्बा लाखिनानै बयबो गावनि नखर संसार सोलिबोबाय थाखानाय बे आलादा खोथा बेखौ जुदि नोंथाङा मोनसे कमार्शियल वेआव लांनो नागिरदों बे आलादा खोथा नाथाय बेफोरबायदि टेम्परारि स्किम्सजों जोंहा थारैनो बेसेबां जौगानाय फैगोन बे जोबोद मोनसे गिदिर सोंलु जानानै फैदों आरो बेनि फारसे थारैनो आं आसा खालामदों रायजो राजा नोंथांमोना बेनि फिननायखौ हरगोन फिननायखौ हरनायनि सिगां माखासे क्लिप्स भिडिअफोर दङ जेनेखौ आङो फुराना भिडिअफोरनिफ्राय बोखांनानै नोंथांमोननि सेराव फिन खनसे लाबोनो नाजादों बा लाबोनानै नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नागिरदों सुक्ति खालामनो लांबाय सुक्तियाव जेबो गैया सुक्तियाव लिरनाय मोनसेबो हाबाफारि मावफुङा सुक्तिखौबो खालामबाय दैदेननोबो होबाय शिप जालायबाय डिपुटि शिप जालायबाय जेलाव थेब सोजोबना दोनबाय दायो रावबो गैला अमा दाउ फिसिनायनि बेलायाव जोङो ट्रेडिशनेलि अमा दाउखौ फिसिखायो फिसिनायखौ जानायनि थाखाय जों फिसियो आरो मालाबा फानोबो दा नाथाय गोदान कनसेप्ट लाबोदों BTR आव दाखालि सोरबा सासे मा बुंदों बड'लेण्डखौ अमालेण्ड हिसाबै सिनायथि होगोन नाम्बार 1 बाथ्राया जाबाय आं रंगुल बर' हिसाबै सासे बर' हिसाबै आं बड'लेण्डखौ मालाबाबो अमालेण्ड हिसाबै सिनायथि जानायखौ लुबैनाय नङा मानोना बड'लेण्डआनो बेयो जोंनि थैजों जोंनि गोरबोजों सोमोन्दो गोनां एग्जाम्पल नायनो हायो सासे गथ'खौ जुदि मोजां खालामनोबा जों मालाबा बुंनाय नङा जे अमा जा होननानै फुङाव बेखौ बुंनाय नङा बुंगोन जोङो गाइखेर माने गिलाससे लों ब्रेना मोजां जागोन होननानै जों बे गथ'खौ बुंगोन नामा जे नोङो माने अमा जा माने ब्रेनिक जागोन होननानै अमाखौ ओरैबायदि जुनारजों रुजुनाय जायो जाय माने जायै माने उन्दुना थायो आरो अमानि जि गलार बेखौ नायब्लाथाय नुगोन खोब माने फिसा खालामनाय जायो जाहाथे बियो माने गोजान बेरायनो हाया गिदिंबाथाय माने बिनि जि वेट बेयो माने खम जालाङो बेखौ सोरबा अमालेण्ड होनना बुंगोन जोङो जे अमा जाग्रा माबा जाग्रा बे मोनसे जों ट्रेडिसनेलि फैखानाय बेखौ जोङो एक्सट्रायै माबा मोनसे सिनायथि होनांगौ दं होननानै साना जोङो बर' हिसाबै गोरों मोनसे समाज बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों जे जों मास्टार रेस गायसनना लानांगोन होननानै मास्टार रेसनि कनसेप्ट मिशन भिजन फिल'सफि बै समावनो होलांदोंमोन अब्ला जोङो बड'फानि जा मिशन भिजन फिल'सफि बेखौ गारनानै दिनै मानो अमालेण्ड मुं होनो नागिरदों बे बिराद माने अपमान बायदि जोंनि थाखाय जोङो जेसेबां हायो जोंखौ माने गोरों समाज जोङो सोलोंथायाव मोजां गोग्गो समाज जों सान्थि लुबैग्रा 5000 मानसि बारा 5000निख्रुइ बांसिन मानसि थैनानै मोननाय BTC बे एसेबां आन्दलनकारि मोनसे जातिखौ अमाजों रुजुनाया अमालेण्ड खालामनो थांनाया आंनि बायदिबा बे मोजां नङा आरो थोंजों बाथ्रा नायोब्ला आरो प्रमद बर' बिथांनि माखासे स्पिचखौ जुदि नायोब्ला जोङो माखासे बाथ्राखौ सोंनो गोनां जायो आरो बे बाथ्राखौ नोंथां बुंनाय बायदि जों बुंग्रोआखै बिथाङासो बुंदों हारिनि खामानि मावखानायखौ दा बिथाङा जिहेतु बुंग्रोदों मानो मावाखै बेखौथ' जों सोंनांगोन मा असुबिदा जादों माबाफोर असुबिदा जादोंबा जों बर' रायजो राजानो फोरमाय मानो बिथाङा जातिनि खामानि मावनो हामाराखै हादोंबा हादों माबायदि हादों हायाखैबा हायाखै माबायदि हायाखै बेखौ क्लियार खालामनांगौ प्रमद बर'आथ' सोरबा इसोर नङा सोरबा माने गावखौनो जुदि भगबान होनना सानदोंबा बेथ' माने बिराद माने
दुखुनांथावना बाथ्रा जागोन प्रमद बर'खौ माने माबा मोनसे सोंनाय माने क्रिमिनेल बर' हारिनि माने बिर'धि बिदिथ' बाथ्रा नङा बिथाङा जायखिना कमिटमेन्ट जोंनो होलांदों बेनि सायावसो बेस खालामनानै कुइसन खालामदों इलेक्सन मेनिफेस्ट'आव जायखिना बाथ्रा बुंदों भिजन बिथोराव माखासे बाथ्रा बुंदों माखासे स्पिचआव जेरैबायदि बाथ्रा बुंदों बेखौ लानानैसो जों सोंदों आरो बिथाङा बुंदोंमोन मोनसे समाव जे जोङो जाय समसिम माने बड'लेण्ड जाया बै समसिम माने सोमावसारगोन आरो बड'फानि कनसेप्टखौ बोनानै बुंदोंमोन बड'फाया ओरै बुंलांदोंमोन जे सासे हौवासा सासे हिनजावसा थानाय लागि जोंनि बड'लेण्डनि सोमावसारनाया जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै बिथाङा आन्दलन खालामदोंमोन बिथाङा भिसिडिसि चेयारमेन जानोबो इएम जानोबो जुदि आन्दलन खालामाखैबा गतिके बिथाङा दा सिफ जाबाय मिसा बाथ्राखौ सोर बुंखो होनब्ला मोनसे बाथ्राखौ जों नुयो बे साननैसोआव मोनसे ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ बेनो जाबाय मा जे जोंनि बर' बिमाफ्रा दाबो बन फाननानै जायो प्रमद बर'नि बिल्डिंनि खाथियाव मोनसे तरजा बेरानि न' दङ बिनि न'आव माने मोनसे गिदिर पिक्सार दङ बेवहाय लिरनाय दङ नेता नहीं बेटा हो होननाय बर' रायजोफोरा बे बाथ्राखौ माने जुदि बुजिनो नाजायोबा एसे गोनो गोथो जागोन आङो दैदेनगिरि नङा आङो फिसाला जाय फिसालाया एसि रुमाव बिल्डिंआव थादों खिन्थु बिनि बर' बिमाया जोंनि बर' हारिनि बिमाया दाबो बन फाननानै जादों सामु खननानै फानदों दिनै मैगं थाइगं फाननानै माने बाजाराव थांदों नै सुख्लाय सेरफांनि खाथिथारावनो माने माइकि बाजार दङ बेवहाय जोंनि बर' आइजोफोरा माने बेफार खालामना जानो गोनां जादों नोंथांमोना नुबाय दिनै सोरनि खुगानिफ्राय माबायदि खोथा बाथ्रा जों खोनानो मोन्दोंमोन नाथाय बेनि बिपरित दिनै बेनि अपोजिट जोङो खोनानो मोनबाय मा नुनो मोनबाय मा बुजिनो मोनबाय मा दिनै जि खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन दिनै बै खोथाखौ दिनै बिथाङा थारैनो बोलो मोदोमै गोसोयै गासिबजोंबो बिथाङा दिनै गावनो नै बेफोरबायदि मोनसे अपोजिट डिरेक्सनाव दिनै मावनो नाजाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ बिथाङा दिनै जि बुंदोंमोन सेम टु सेम बिथाङा दिनै गावनो दिनै सोरखौबा फोथायनानै सोरबा हानजाखौ बमब्रायनानै दिनै बेफोरबायदि साइन सहि सुक्ति खालामहोनानै बिथांमोनखौ दिनै फिन जोबथेसालियाव सोना दोननानै दिनै बेबायदि हालाय हाफाय जानो गोनां जादों दिनै गावनि मोनसे राजनीतिक केरियारनि थांखिखौ लानानै गावनि एम एन्ड भिजन बानायनानै लानानै दिनै हाजार हाजार जोंनि बर' सुबुंफोरखौ दिनै बिथाङा खोमसियाव दोनदों होननानै जों बुंनांगोन दिनै नाथाय बेफोरबायदि सोंलु सोंथि खालामोब्ला माखासे बिथांनि बेक बडि दङ बेकग्राउन्ड दङ बडिगार्ड्स दङ जायफोरा दिनै माखासे काउन्टार फिननाय होफिनो नंगौब्लाबो नङाब्लाबो बिथांमोना दिनै फार्स्ट फ्रन्ट पेजाव गसंनानै बिथांमोना दिनै बेनि काउन्टारखौ होफिननायखौ नुनो मोनो नाथाय बेलाफारसेथिं हाजार हाजार इउटुब पेज हाजार हाजार ससियेल मिडियानि फेसबुक पेज टुइटार हेन्डेलफोराव नों नायोब्ला रायजो राजाफोरनि कमेन्ट्सफोरखौ नायोब्ला बे थारैनो जोबोद लाजिथावना जोबोद मुगैथावना दिनै सोरबा दैदेनगिरि सोरबा लिडारखौ जुदि सोंखारि जानो बादोंब्ला नोंथांमोना ओरैबायदि खामानि मावो जिहेतु रायजो राजाफोरजों सोंखारि जानो गोनां जाया दिनै सोरबाया सोरखौबा सोंखारिनायनि थाखाय दिनै लाजि मोननानै दिनै बेनि दान्थे बिदान्थे डिबेट बायदिसिना प्रेस मिट होदों निउस मिडिया पर्टेलावहाय नाथाय बेजों मा जागोन आं सानो दिनैनि समाव अनलि इलेक्सनावल' जोङो दिनै बिसायख'थि इलेक्सनावल' जोङो भट दान होनायखौ लाबोनाङा आंनिबा दिनै माहारियारि आफाद बा जिखुनु आफादफोरनि दैदेनगिरि लिडारफोरखौ सायख'नायनि सिगां दिनै रायजो राजाफोरनि मोनसे बिसायख'थि जानांगौ अब्लासो बियो थार बिजिरनाय जागोन नंगौना नङा रायजो राजानो थागोन दिनै सोरबाया दैदेनगिरि जाबाय गावनि उन्दैखौ बिथाङा सासे दैदेनगिरि मासियाव फज'ना गालांबाय बिथाङा सोरनि बिथोननि बायदि सोलिगोन थारैनो जुदि बिथाङा गोसो गोथारमोनब्ला रायजो राजानि हास्थायनाय बायदि बिथाङा मावलांनांगौमोन अब्ला रायजो राजाफोरा बेवहाय सोंखारिनो गोनां सोंलु खालामनो गोनां सोंथि खालामनो गोनां खुनु जाहोन थाहैनाय नङामोन नाथाय नङा दिनै लाजि मोनो बिथांमोना दिनै बेफोरबायदि सोंथि सोंलु खालामोब्ला बिथांमोना लाजि मोनो बुंनो थाखाय खाबु मोनैनि थाखाय जों दिनै ससियेल मिडियायाव फैनो गोनां जादों नाथाय बेखौबो दिनै सोरबा बायदिया बन्द खालाम होननानै धमखि हरो अब्ला बहा थांखो जोंनि कन्स्टिटिउसनेल राइट्सआ फान्डामेन्टेल राइट्सआ बहा थांखो राइट टु फ्रिडम अफ स्पिचआ बहा थांखो राखा गोरों गोरा मेलेमजिबि बुद्धिजिबि जाजोब्बाय नाथाय किसुमान खेथ्रआव फिसा फिसा खोथायावनो बिथांमोना दिनै समावहाय बुजिनो थाखाय नाजायाखै बा बुजिनानैब्लाबो बिथांमोना नंखायखौ फोसावनो थाखाय जेब्लायबो रेडि जानानै थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं फरायसालियाव जेब्ला जों फरायोमोन अब्ला जोङो थिग बिदिनो जोङो माखासे सोंलु सोंथि खालामनो थाखाय मोनसे खाबु मोनोमोन जेरै जोंनो मास्टारफोरानो फोरोंगिरिफोरानो गावनो निजेनो बुङोमोन सोरबाफोर जुदि डाउट कनफिउजन दङब्ला सोंनानै ला क्लियार खालामनानै ला थिग बेबायदिनो दिनै समाजाबो मोनसे रायजो राजाफोरनि स्कुल जेरावनाखि
जोङो जेब्लायबो दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारनानै थायो दैदेनगिरिफोरा मा लामा दिन्थिगोन नैबेजों मोजां जागोन ना गाज्रि जागोन बिथांमोननि सायाव जों आसा खालामनानै थाबाय थायो दैदेनगिरिफोरनि जिथु दैदेननाय माबा मोनसे डाउट बा बिथांमोननि सायाव जोङो माबा मोनसे कनफिउजन दङब्ला जोङो सोंथिखौ सोरनाव खालामनो गोनां जेरै आङो फोरमायदोंमोन स्कुलाव जेब्ला जोङो फरायो फोरोंगिरिनाव जोङो जोंनि माखासे प्रब्लेम्सफोरनि सल्युशनखौ जोङो सोरनाव सोंगोन obviously जोङो सासे फोरोंगिरिनावनो बे कनफिउजनखौ बा डाउट्सखौहाय लानानै जोङो बिथांनि सेराव थांनानै जोङो बिथांजों लोगोसे सावरायनानै बै कनफिउजन डाउटफोरखौ जों क्लियार खालामनानै लागोन थिग दिनै समाजाव माबा मोनसे गुलाय गुजाय थासारि जायोब्ला माबा मोनसे कनफिउजन जायोब्ला बिथांमोननि मावनाय बिथांमोननि लामा दैदेननाय जिथु लामा दिन्थिनाय रायजो राजाफोरखौ बेफोरनि फारसे जों माबा मोनसे डाउट कनफिउजन दङब्ला दिनै जोङो सोरनि सेराव थांनानै दिनै सोंलु खालामनो गोनां दङ नाथाय सोंथिया सोंथि जालांनानै थाबाय बेनि फिननाया नाथाय रावबो थार फिननायखौ दिनै रावबो होनो सानाखै सम जाब्लाल' दिनै रायजो राजाफोरखौ दरखं दरखं नागिरनानै बयबो दैदेनगिरिफोरा दोलै बोलै गावसोरनि बिथांखि बायदि गावसोरनि सिमां गावसोरनि हास्थायनायफोरखौ जाफुंसार महर होनो थाखायल' दिनै रायजो राजाफोरखौ सासे फुटला काटफुटला सासे मुर्ति स्टेचु बायदि दिनै जाय जेरै गोसो ओरै बाहायबाय थानायखौ दिनै नुनो मोनगासिनो दङ आरो बे दिनै समाजाव मोनसे ट्रेन्डिं जागासिनो दङ जे दिनै माखासे नंखाय बांखाय स्किम्सफोरखौ नांगौब्लाबो नाङाब्लाबो उइदाउट कनसार्न बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि सेरावहाय लाबोनानै होदों उपाय गैयै रायजो राजाफोरा दिनै आजावनो गोसो गैयाबाबो आजावनो गोनां बाध्य जादों नाथाय जों बयबो मिथिगौ जे नै बेफोरबायदि खस्थ' खालामालासे मोननाय फिथाइफोरा जोंनि मा खामानियाव फैगोन दिनै अरुणोदय स्किम्सनि बै थाइनैसो थाखानि थाखाय जों दिनै गोबाव सम घन्टा लाइन जोङो माखासे अनलाइन स्टरफोराव अफिसफोराव जोङो थांनानै गसंनांगौ जायो सानसेयाव जाया साननैयाव जाया दिनै खनले बारंबार जोङो मोनसे जायगायाव बै मोनसे खामानिनि थाखाय खारनो गोनां जाबाय थायो नाथाय बै समखौ जोङो जोंनि बेसेन गोसा समखौ जोङो माखासे गोनांथार खामानियाव जोंनि स्किल्सफोरखौ बाहायनानै जोङो बै खामानिखौ इउटिलाइज खालामनाय मोनब्ला बेबहार खालामनाय मोनब्ला बै 10,000 रांनिफ्राय जोङो गोबांसिन रां खामायनो हानाय मोनसे खाबु दङमोन नाथाय माखासे थिग बेबायदिनो लबि केन्द्र मोनसे नैबेबायदि पलिटिक्सजों जोंखौ गुलाय गुजाय खोमसियाव दोननो नाजागासिनो दङ सेन्ट्रेल होन स्टेट होन दिनै काउन्सिलसिम नैबेफोरो दिनै गोसारबाय दिनै जोंखौ सरकारा सासे पेरालाइज सुबुं आखाइ थानानैबो आखाइ गैयै आथिं थानानैबो आथिं गैयै बायदि जोंखौ दिनै बिथांमोना गावसोरनि आखाइनि इसाराजों जोंखौ मोसाबाय थाहोनो थाखाय सेस्था खालामबाय थानायखौ नुनो मोनो नोंथांनो आं मोनसे प्लेटफर्म होबाय बै प्लेटफर्माव नोंथाङा खामानि मावनानै रां आरजिबाय नोंथांनि स्किल्स बाहायनानै नोंथांनि मेलेम बाहायनानै नोंथांनि आखाइ आथिं बाहायनानै नोंथाङा मोनसे प्लेटफर्माव थानानै खामानि मावनाया साबसिन ना नोंथांनो टेम्परारिलि बेफोरबायदि स्किम्सनि थ्रुयै नोंथांनो गरनैसो रां होनाया साबसिन जिहेतु मोननैनि गेजेराव डिफारेन्सआ मा होननानै बुङोब्ला नोंथांनि स्किल्स नोंथांनि मेलेम आथिं आखाइ बाहायनानै जिथु प्लेटफर्म नोंथाङा मावबाय थानाय बियो अरायथा पार्मानेन्ट जेसेबां समहालागै नोंथाङा नोंनि ब्रेन स्किल्सखौ बाहायबाय थागोन नोंथांनि देहा थाजासिम नोंथाङा बै खामायनायखौ नोंथांखौ रावबो होबथानो हाया नोंथांनि खामायनायखौ सोरबा नोंथांनि आरजिनायखौ नोंथांनि स्किल्स मेलेम बाहायनानै आरजिनायखौ नोंनिफ्राय सेनानै लांनो रावहाबो गोहो गैया नाथाय बैफोरबायदि अरुणोदय स्किम्स बायदिसिना किसान स्किम बायदिसिना स्किम्स साननैसोनि थाखाय नोंथांनो गरनैसो रां होफ्लानानै नोंथांखौ बिथांमोननि थांखिखौ जाफुंसार महर होनो थाखाय जाहाथे नोंथाङा मोनदों नै ओरै थोरै मोनदों होननानै बिथांमोनखौनो फिन खनसे देरहासार जाहोनो हायो बैफोरबायदि लबि केन्द्रक राजनितिनिफ्राय नोंथांमोना जानगाराव थानांगौ दाबि दैखां मोनसे पार्मानेन्ट प्लेटफर्मनि थाखाय दाबि दैखां पार्मानेन्ट सल्युसन जाहाथे खालामनो हायो जेराव नोंथाङा सरकारा सोलाय सोल' जालांबाय थाब्लाबो नोंथाङा बेवहाय बै अनुस्थानाव थानानै मावनानै नोंथाङा अरायसम जानो थाखाय मोनसे खाबु मोनो दिनै जोङो बेफोरबायदि प्लेटफर्म बेफोरबायदि स्किम्सफोरखौ जोङो दिनै दाबि दैखांनांगौमोन जिहेतु पार्मानेन्ट जानानै थायो नाथाय दिनै जोङो थारैनो बुंनांगोन दिनै सेन्ट्रेलनिफ्राय लानानै दिनै काउन्सिलसिम दिनै बेबायदि राजनितिका सोलिगासिनो दङ जेराव थाइसे थाइनै गरनैसो फैसानि थाखाय दिनै लब होफ्लानानै दिनै जोंखौनो बोख्लबफिनबाय थानायखौ जों नुनो मोनदों
नोंथाङा दिनै माइरं संख्रि दालिनिफ्राय लानानै गासिबो बिथिं गासिबो जिनिस नोंथाङा जि बायो जानाय मुवानिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै गासिबावबो नोंथाङा दिनै गोबां हाजार हाजार थाखानि टेक्स होनो गोनां जादों। नाथाय बेवहाय गोबाङानो बुजिया। दिनै टपिकआ आलादा, दिनै टेक्सनि फारसे बोरै टेक्स होयो बोरै टेक्स होया बेफोरखौ सावरायबा भिडिअ जोबोद गोलाव जागोन। नाथाय बै सिदा खोथाखौ बुजियो नोंथांमोना। चक्लेट गरसे आथोनानि दिनैनि समाव आथोनाया सोलिला, थाइसे दामनि चक्लेट बायबाबो नोंथांमोना बैयावहाय टेक्स होनो गोनां जादों। दिनै फ्रियाव मोननाय बुस्थु एख' गैया। माबा मोनसे नोंनो होदोंबा दिनै बिनिफ्राय डाबल 2 गुन बांसिन नोंथांनिफ्राय लानानै थांदों। नाथाय नोंथाङा दिनै बे खौराङानो गैया जे बोरैहाय लांदों। आसा खालामदों नोंथांमोना दिनै गोथौयै सिन्था खालामनानै नायगोन आरो बुजिनो नाजागोन खोथाफोरखौ। दिनै जोङो सोरबा राजखान्थि हान्जा, खुंथाय गोहोआव थानाय राजखान्थि हान्जा जिखुनु दोलोआनो बुं, जोङो बिथांमोननि खिथु खिथु खारफाबाय थानो गोनां, सोरनिबा गलाम जानो गोनां, सोरनिबा खोथा खोनासंबाय थानो गोनां दिनैनि समाव बेबायदि गोनां जानाय नङामोन। नाथाय दिनैनि समाव दिनै जोङो जोंनि उइकनेसखौ जोङो दिनै फोरमायनानै लादों। मोनसे अपेन स्पेसाव जोङो दिनै निजेनो जोंनि उइकनेस माखासेखौ जोङो दिनै फोरमायथिनानै लादों जे जोङो थाइनैसो थाखानि गलामबो जानो हागौ। बेखौ जों दिनै फोरमायना लानाय बायदि जाहैदों। नाथाय बेनि बेनिफिटखौ दिनै बै सानैसो, बै मासियाव जग्रा सानैसो सुबुंफोरासो बेनि लाबा लाबखौ दिनै लाबफोरखौहाय बिथांमोना दिनै जोंनि फारसे लागासिनो दङ। नाथाय आं बुंगोन चइस इज योर्स, नोंथांमोननि साननाय, नोंथांमोननि डिसिसन, नोंथांमोननि चइस बबे साबसिनमोन। नाथाय जोंनि सेरावहाय मोननै अपसन दङ। दिनै नोंथाङा सोरनिबा सायावनो सा मोननायखौ लुबैदोंना निजेनो खस्थ' खालामनानै आरजिनानै दिनै जिउ खुंलांनो थाखाय थियारि जादों। जोबथारनायावहाय दिनै रंगलादा बिथांखौ डाइरेक्ट रंगलादा बिथांनिसिम मोनसे मेसेज, नोंथाङा जाबायदि थांखि लादोंमोन जोबोद बाख्नायथावना, जोबोद मोजां थांखि नोंथाङा लादोंमोन होननानै बुंनांगोन। जिहेथु नोंथाङा बर' माहारिखौ लानानै मोनसे सिमां नुदोंमोन बा मोनसे टारगेट लादोंमोन जे जोंनि बर' माहारिखौ, जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय बबे लामाथिं दैदेनलाङोब्ला बा थार बाथ्राखौ नोंथाङा सोराङाव लाबोनो थाखाय मोनसे सेस्था खालामदोंमोन। नाथाय दिनै नोंथाङा मोनसे दोलोआव जइन जानानै बै दोलोनि फारसे खामानि मावनानै दिनै बोरैहाय नोङो इकुवेलि जोंनि बर' माहारिखौ जौगाहोलांनो हागोन। दिनै जि खामानिखौ माहारियारि आफादा मावनो गोनां दंमोन, बैखौ नोंथाङा मोनसे पलिटिकेल पार्टियाव जइन जानानै बेखौ बोरैहाय सेम लेभेलाव लांनो हागोन। नोंथांनि फारसेबो दिनै बे मोनसे सोंलु। नोंथाङा जोबोद सासे गोरों बेक्ति, इन्टेलेक्चुवेल, जोङो जास्ट मात्र अनलि जोङो सासे साधारन बेक्ति। जोंनि फिसा फिसा मोनसे हास्थायनाय, जोंनि फिसा फिसा मोनसे डाउट्स दङ। नै बेफोरखौ नोंथांमोना जुदि स्पष्टयै फोरमायहरोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन होननानै आं बुंनो सानदों। बिग्राय नार्जारी बिथाङा दिनै दुखु फोरमायदों। बिथाङा दिनै नाम थांखिनानै दिनै थोंजोङै बिथाङा बुंदों दे मोनसे समाव उमुक थुमुक बिथाङा जोंखौ गिबि खेबनि थाखाय नै बेफोरबायदि उमुक थुमुक आनसलिकनिफ्राय दिनै होखारदोंमोन होननानै बिथाङा फोरमायदों। स' नै बेफोरो थारैनो सैथो नंगौना नङा, नै बेनि फारसे रायजो राजा नोंथांमोना बिजिरनानै कमेन्ट्स खालामनो हागोन। बिथाङा सोंखारिनायनिबो गोबां जाहोन दङ जानांगौ होननानै जोङो बुंनांगोन। नङाबा ओरैनो सोरखौबा ओरैनो सोंखारिनायनि साहस मोना। आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो जोबथारनायावहाय, नोंथांमोननि सेराव आं निमाहा बियो जोबथारनायाव। भिडिअनि गेजेराव माबाफोर जुदि गोरोन्थि दंबायबा आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन होननानै। दिनैनि भिडिअनि थांखियानो जाहैबायमोन आंनि फारसे आं जि बुजिदों नोंथांमोननिसिम आङो नैबेखौहाय फोरमायहरनो बा मेसेज हरनो होननानै साननायलाय दिनै बे भिडिअखौ हरनाय जादों। नोंथांमोननि मा राय, मा कमेन्ट्स, नोंथांमोना जेब्लायबो आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स हरनानै निजेनि साननायफोरखौहाय, निजेनि बिजिरनायफोरखौहाय कमेन्ट्स खालामना फोरमायहरनो हागोन। आं जेब्लायबो नोंथांमोननि कमेन्ट्सखौहाय फरायनो नाजागोन, फरायथिनो नाजागोन। आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ नैबेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट टाइम। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।